मानगोनां दिनैनि बे निउस पर्टेल नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोन दा गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान सायख'जानाय नेहाथारि हिसाबै आं बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा नंगौ आं थांनाय डिसेम्बर दाननि 10 अक्ट'आव माने गोदान नेहाथारि हिसाबै सायख'जादोंमोन। दा गिबियावनो बेखौ आं बुंनांगोन मानो होनबा आङो थांनाय 12 बोसोर लेङाइ नेहाथारियाव दंमोन आरो लेङाइ नेहाथारियाव थानाय हिसाबाव आङो जेसेबांखिनि मावनांगौ खामानि बे मावनो गोनां खामानिफोरखौ आङो मावनो हादोंमोन आरो बेबायदि मावनो हानाय हिसाबै दा गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि सिगाङाव नुबाय थानाय बे उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बे रिसार्च सेन्टार माइदांगुरि बाथौ थानसालि बेखौबो आं लेङाइ नेहाथारि थानाय समावनो लुफुंनो हानाय जादोंमोन आरो बिनिनो जा आथिखालाव लुफुंजाबाय थानाय जे भैरबकुन्द बाथौ थानसालि बेबो आंनि लेङाइ नेहाथारि थानाय समावनो गिबि जागायजेननाय जादोंमोन। दा बिदिनो दा मा नांगोन बेखौ गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बे दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि थानाय समाव आं मावदोंमोन। दा आथिखालाव गाहाय नेहाथारि जाबाय। दा गाहाय नेहाथारि जानाय हिसाबै बिनिख्रुइ आरो बांसिन मावनो गोनां खामानि दं होननानै आं सानदों। मानो होनबा भैरबकुन्दनि जि लुजाबाय थानाय जि थानसालि बे दासिमबो आबुं जायाखै आरो बहुद मावनो गोनां खामानि दंखौ खमैबाबो 40%ल'सो जाफुंदों आरो 60%आनो दङ। सानदों आङो बेवहाय आरो मावनो गोनां गोबां दं। दा आसा खालामदों आङो जिल्लानि सिङाव थानाय गासै दैदेनगिरि आरो लोगोसे बाथौ सिबियारि रायजो राजानि जुदि मदद हेफाजाब मोनोब्ला थारैनो भैरबकुन्द बाथौ थानसालिखौ मोगथां महराव जाफुंसार होनो हागोन बेखौ आङो आसा खालामदों। खुलुमबाय। मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गोदानै दाफुंजानायनि उननिफ्रायनो दिनै 25 फेब्रुवारियाव बिबान गथायनाय बे हाबाफारिखौ लादों। दिनै गाहायै गुबै आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि बिबान गथायनाय बे हाबाफारिया जयैनो जानानै थांबाय। जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिबान मोननायनि उनाव जोङो गुबै आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद बे मोनथाम आफादा जयै जोङो खामानि मावगोन। जोंनि गुबै थांखियानो जादों बाथौ धोरोमखौ मुलुगाव मुलुग साग्लोबसार खालामनाय, जेरावबो गोसारहोनायनि बाथ्रा। दा जों धोरोम हिसाबै बाथौ धोरोमखौ लानानै बे मुलुगाव मुलुग साग्लोबसार खालामनो थांनायाव जों बाथौ धोरोमनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौबो जयै लांफानायनि बाथ्राखौ जों सानगोन आरो जोंनि उद्देश्यआनो जादों मुलुगाव गोजोन सान्थिखौ लाबोनाय, बयबो जाहाथे गोजोनै मुलुग संसाराव गावबा गाव सानस्रिखौ लानानै खामानि मावनायखौ बयबो खाबु मोनो बेखौ जों नोजोर होगोन आरो जोंनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोङो गाहायै लिडारशिप क्रियेट खालामनायाव जोङो गुरुत्थ' होगोन। बयबो सुबुङा जाहाथे गाव गावनि मावनायनि केपासिटिखौ लानानै मावनायनि खाबुखौ जाहाथे मोनो, जों बयनिबो स्पेस होगोन। बे बाथ्राखौनो जोङो गुबै थांखि हिसाबै लाखिदों आरो बाथौ धोरोमखौ फुवारनाय फेहेरनायाव बिबानगिरिफोराल' हाया, जोङो बाथौसा महरै गासै सिबियारिखौ लानानै बाथौनि गासै सानस्रि आसार खान्थि सान्थौ बेफोरखौ लानानै जोङो बयनिबो गेजेराव जोङो बे मेसेजखौ लांगोन आरो बयनिबो गेजेराव बाथौ सान्थौखौ फोसावनाय फेहेरनायनि खामानिखौ जोङो मावगोन। बाथौ सान्थौ होननाय लोगो लोगो आथिखालाव जों मोननै बिजाबखौ नुनाय जायो, मोनसे बाथौ थान्दै आरो मोनसे जाबाय मैखोम। बबेखौ लागोन दायो? जोंहा धोरोम बिजाब हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमा सुजुनानै दिहुननाय बाथौ थान्दै दङ। उदालगुरि जिल्लाया सुजुनानै दिहुननाय जोंहा गोथार मैखुन दङ, खिन्थु बाथौ थान्दैनि सिगां गोथार मैखुना सिगां सुजुजादों आरो गोथार मैखुनखौ लोब्बा लानानैनो दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ सेमिनार खालामनानै गोथार मैखुनखौ सोनारनानैनो बाथौ थान्दैखौ सुजुदों।
दा बेवहाय जेबो फाराग गैया बिब्दि डिफारेन्स जेबो गैया नामावल'सो एसे फाराग दङ दा बेखौ लानानै जोङो दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायगोन सावरायनानै जोङो बे मोननै धोरोम बिज्लाब्लाबो बेनि सान्थौफोरा गासैबो एखे गोजा जेबो डिफारेन्स गैया जोङो नामखौ इयुनाव मोनसे खालामहैनो हायो नामा बेखौ जों सेन्ट्रेलजों सावरायनानै जोङो थि खालामनो नाजागोन गुबुन हारियाबो दिनै बाथौनि फारसे गोबां गोसो बोनाय दङ नाथाय जाहोना जाहैबाय दिनैसिम हारसा रावआव बेबादि बाथौ थान्दैनि जि ओंथि गोनां बहरा तत्व बेखौ हारसा रावआव माबानाय जायाखै दा बिनि बेलायाव नोंथांमोना माबाफोर खामानि आवगायगोन बियो उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो बे बाथ्राखौ जोङो मावफुंजोबनो हानाय नङा दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनानै जिहेथु जोङो जिल्लानि बिबानगिरि महरै जों दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनानै बेफोर हाबाफारिखौ लालांनाय हाबाफारिखौ लानांगोन दिनै जोङो दासिमहालागै बाथौ धोरोमखौ जोङो बर'नि होननानै बुंगासिनो दङ नाथाय मोनसे सम फैगोन जेब्ला गासै माहारि बा गुबुन गुबुन मानसिफ्रा फैनानै बेखौ नाजावगोन होनब्ला जों बेखौ बयनिबो धोरोमाव लांखानांगोन दा बे हिसाबै जोङो दा गावनि गेजेराव खौसेथि आरो अनलायनाय सिबिलायनायखौ बेखौ लाखिनो थाखाय जोङो बर'नि आसारखान्थि बर'नि धोरोम हिसाबै जों बेखौ लांग्रोनांगोन बिनि उनाव जोङो बयजोंबो नाजावजानाय बे राहा लामाखौ जोङो लानाय बे हाबाफारिखौ लानांनांगोन मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटीज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेंसरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड नेचर कॉर्नर लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन